हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लाबोनानै होफैदों। दा बे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोना माखौबा मिथिखानायबो जानो हागौ, नाथाय नोंथांमोना मिथिखानायखौ स्किप खालामनानै गुबुन मोनसेखौ नायना लानो हानाय जागोन। दा फैदो जागायलांदिनि बाहाय मा खौरांफोर दङ। दा फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जम्मु आरो काश्मीराव थानाय पुलवामा आरो शपियान जिल्लायाव शुक्रबार एबा दिनै गोदानै 6 उदखारिफोर फोजोबबावनो हानाय जाबाय होनदों जोंनि भारतनि रौनियाफोरा। दा बाहाय भारतारि आर्मि, CRPF आरो जम्मु काश्मीर पुलिस जथायै लोगो नांनानै बे हाबाखौ मावदों होनदों। मख'जाथाव थाद'नाय गैयाजासे जोंनि भारतआव बे ओनसोलावहाय सिगांनि दाननिफ्रायनो दासिमहालागैबो उदखारि संदाननाया सोलिगासिनो दङ। दा नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन फैगौ 21 जुनाव सान मन'नाय जागोन होनदों। दा बे खौरांखौ साफ्रोमबो नुखाबायबो जानो हागौ। दा बेयाव अरनि बेंखन महरै साना नुजागोन होनदों। दा बिनि थाखायनो साफ्रोमखौबो बे समाव सानखौ नायनो नाङा होननानै फोसावदों। सानखौ नायोब्ला मेगननि खहा जानो हागौ होनना बुंदों। बे सान मन'नाया आसामाव फुंनि 9:15 जागायजेनगोन होनदों आरो बयखौबो सांग्रां थानो थाखाय खावलायदों। दा बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो नोगोरारिफोरा गथ' गथायखौ मोजाङै नायनानै जोथोन लानो नांगोन बे समाव, जाहाथे बे सान मन'नाया जोबखांनायनि उनावसो बायजोआव ओंखारहोयो एबा सानखौ गोजौ फारसे नायखोहोआलासे साफ्रोमबो सामलायनानै लाखियो, बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों थाखो 9नि समाज बिगियान आयदानि जेनाखि नट्स, ससियेल साइन्सनि जेनाखि नट्स क्लास 9नि, दा बेखौ सिगांनिफ्रायनो नोंथांमोननि थाखाय PDF फाइल हरबाय थानाय जादोंमोन। वाट्सएपआव गोबाङानो हरदों, गासै 150निबो बांसिन फरायसाफोरा वाट्सएपआव बिहरदोंमोन, वाट्सएपआव हरनायबो जादों। दा बेयो नाथाय वाट्सएपआव हरोबा गोबां प्रब्लेम जायो, मालाबा नेट खम, नेट स्ल' जायो। बेफोरनि थाखाय PDF फाइलनि जेनाखि साइज बियो जोबोर बुरजा, बिनि थाखायनो हानाय जायाखैमोन। दा नाथाय नोंथांमोननि थाखाय सुबिदा मोनसे जाहैबाय, दा बाहाय फेसबुक पेजआव, बे चेनेलनि फेसबुक पेजआव बेखौ आं लिंक होनाय जादों। लिंकनि गेजेरजों नोंथांमोना गावबा गावनो बेखौ डाउनलड खालामनानै लाहैनो हानाय जागोन। डाउनलड खालामनायाव मोनफा मोनफा मोनसे साबजेक्ट हरथात मोनसे चेप्टारनि सायाव मोनसे लिंक थागोन। दा बिनि थाखायनो मोनफ्रोमबो चेप्टारनि लिंकआव हाबै नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लानो हानाय जागोन आरो मोनसे चेप्टारनि साइजआ जोबोद खम, 15-25 MB बिदिल'। जायफोरना नेटआ स्ल' जागोन, एसे गोबाव लागोन, बेखौ नोंथांमोना डाउनलड अपसनाव नायनानै बेखौ नेनानै थाबानो जाबाय, गासिबो डाउनलड जाजोबगोन। दा नेक्स्टआव थांनाय जानोसै। दा गुवाहाटि नोगोरमानि सान्तिपुराव दिनै गोबां अखा हानायनि जाउनाव गंसे न'नि सायाव हा गिसिखानाया गोग्लैदों होनदों। दा खौरांनि बादिब्ला रावबो गैयामोन न'आव, बिनि थाखायनो जेबो जायाखिसै, नाथाय न'आ खहा जाबाय। दा हाजोआरि ओनसोल बा हाजो ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बा जौयेन ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बे समा अखा हानाय आरो बांग्रि मावनाय मोनफ्रोमबो मिथिंगायारि जाथायनि थाखाय जोबोद खहा गोनां जायो। दा बिनि थाखायनो सांग्राङै थानाया गोनां। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आसामनि COVID-19नि थासारि। COVID-19 थासारिनि बेलायाव दासो 191 सा गोदान डिस्चार्ज खालामनाय जादों। दा बे हिसाबै गासै टटेल डिस्चार्ज खालामनाया 3039 सा जाहैबाय। बिनिफ्राय गासै टटेल पजिटिभ केस जानाया 4904 जाहैबाय। एक्टिभ केसआ गासै 1853 सा, थैनाया 9 सा आरो माइग्रेसन जालांनाया 3 सायैनो दंगासिनो दङ। दा बियो दा जेनाखि खौरां बानायनाय सम, बाहाय बेखिनि सम मोननाय जादों। दा बिनि उनावहाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायोब्ला बियो बांबावनो हागौ, आरो नोंथांमोनहा जुदि बांनाय मोनोब्ला टाइमखौ नायनानै एडजास्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। जिहेतु सेकेन्ड एबा मिनिटनि उनावहायनो जों बेबादि थासारिया सोलायलांबाय थायो, मालाबा खमायो माब्लाबा बारायो, दा डिसचार्ज आरो माब्लाबा गोदान केस मोननाय जायो। दा बिनि थाखायनो नोंथांमोना टाइमखौ नायनानै एडजास्ट खालामना लाब्लानो जाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन दिनैनि थाखाय। आरो गुबुन भिडिअफोर जुदि नायबावनो गोसो दंब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनो हागोन, आरो डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा बेफोर खौरांफोरनि माखासेफोरनि अरिजिनेल लिंक नुनो मोननाय जागोन। बेयाव चेक खालामनानै नोंथांमोना भेरिफाइ खालामना लानो हानाय जागोन, जुदि नोंथांमोनहा माबाफोर डाउट जायोबा। दा बेखिनि नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।